Hello friends, welcome to my channel Baidi Abir. Dini आङो गिबि खेबनि थाखाय भिडिअ बानायदों स' नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलाङो बेनि थाखाय आं नोंथांमोननि सेराव आरज खालामनाय थाबाय आरो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आङो नैबे समाव गुरैयै खावलायनाय जाबाय। बिदिबा एसे आवगायलांदिनि जे थांनाय बोसोर 2018 मायथाइनि 1 जानुवारियाव आं आरो आंनि लोगोफोर जयै मोनसे पिकनिक पार्टी खालामनाय जादोंमोन आरो बे पिकनिक पार्टी खालामनायाव आंनि लोगो सानैया जोबोद मोजाङै मोनसे डान्स खालामदोंमोन सासे सिख्लाजों। बे डान्स खालामनायखौनो आं नोंथांमोननि सेराव नैबे समाव आङो दिन्थिलांनो थाखाय आखायाव लादों। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे स्किप खालामालासिनो जाहाथे नायलाङो बेनि थाखाय आं नोंथांमोननि सेराव आरज खालामनाय थाबाय आरो भिडिअखौ नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होनो थाखायबो आङो गुरैयै खावलायनाय जाबाय। स' बिदिबा नायलांदिनि बिथांमोना माबायदि मोसादोंमोन। Nonga Jaolia, Nonga Jaolia, Phagwla Jaolia, Phagwla, लोगोफोर नुबाय नङासै जोबोद मोजां जादों मोसानाया। आंबो जोबोद मोजां जानायखायनो आंबो एसे ससियेल मिडियायाव हगारनो होननानै आं बे भिडिअखौ हगारनाय जाबाय। स' गोदान बोसोरनिसो बे भिडिअआ। स' नोंथांमोना बे भिडिअखौ हगारनायनि थाखाय मोनसा मोनलायनाङा। गोदान बोसोराव बयबो रंजाखायो मोसाखायो जाहाथे गोदान बोसोरा मोजाङै मोजां बारग'लाङो बेनि थाखाय बयबो एसे खाना जालायनानै बयबो माने रंजाखायो। स' नोंथांमोना गाज्रि दामोन। बाय बाय।